हेल' लोगोफोर नै दा आं दङ प्रेक्टिसाव माने ओरैनो ब्लग बानायफानोसै आं दिनैनि ब्लगा माने जास्ट दिनै माने जों दाहाल थुंग्रि सोलोंहांदों आरोना माने दाहाल थुंग्रि सोलोंहांदों दिनैसो फार्स्ट टाइम बेनिखायनो बेखौनो दसे खोन्थानि माबायदि माने नोंथाङा जालांबाय था ओइ बेयाव दाहाल थुंग्रि सोलोंनाय जाबाय दं मा होनदों नोङो? मा होनदों? 20टा दंबावो बेयाव सोलोंबाय दङ माने गोदानसो आरोना दिनैसो फोरोंदों एसे सिखायदों खामाबो जाया जोंनियाबो सिफुङाबो जाबाङा Butar, arbu bau kia. One, two. Hudu sebenarnya. One, two. Hei, dulu saja. Jangan. Pas time nadi nih sih. Minin agak lecet pak ini kita nih. जों दा नै बस आंजों नायबाय दङ मोसानायखौनो बस जों सानैबो नायबाय दं मोसानायखौ नों सिखाया सिखायगोन आंबो माने दाहाला एसे खम जाना दं नालाय दाहाल खम दं बेनिखायनो खावसेल' सिखायग्रोदों फार्स्ट स्टेप जाहैबाय इयो फार्स्ट स्टेप दाहाल थुंग्रि लाना मोसानायनि दामग्रायाबो होख्लायबाय दं नै दामदोंबा दे हो सिखायबाय था मानि दामदों खिथाना होदो माबानि दाहाल थुंग्रि सिबनाय नोंलाय मानि दामदों दाहाल थुंग्रिनि नै जाहैबाय जोंहानि हाथाय आरोना नै मार मेथाइ जायो गथ'आ नै नों मोसायाखै हाथाय मेगना माबायदि मा रागा जोङो आं दाख्लै गावनो मेथाइ होआखैमोन बेखौनो मा रागा जोंना दं आरो इयो बेबो नै टुक्लुबो दं आंखौसो सुनो नागिरबावबाय sudah mama kan cuma lebih beli apa? Jahangbéयानो गथ' माखायाबो मोसाबाय दं मोसाबाय था मोजां सोलोंना ला मेंलायबाय पेन्जिना नायग्रा माखाया नै माबायदि दं मोसानायखौ नोंसोर माबायदि दं मोसानायखौ नोंसोर सोलोङा इसोरनि फाला फैथ'वाखै हाखायानो बुरिफोरजों इसोरनि फाला फैथ'वाखै बिसिना गाबोनसो फैगोन फालाया नायग्रा गोजा इफोरो
ओरै जाखागोन नामा जोंनिया सारा फोरोंबाय दं गोदान नालाय गथ' माखाया बेनो फोरोंग्रोबाय दं आरोना दायो दामनायाबो जाखायाखै दामनायाबो जाथ'वाखै मोसानायाबो जाथ'वाखै Ready? Sekarang mau satu. 1, 2, 3, go. Saya last tahun. 1, 2, 3, go. Ready. Musa kurang apa dinda se. Agai, ini apa ini menke? Goदान फन खालामनानै दाल थुंग्रि सिखायना बिराद गोसो गुदुंखामोन बे सिखायनो दा सुवानो गल'दो साबाबो माबाबाबो गाथारा रोंहांबाय संने रोंहांबाय मेंबाय नालाय गेजेरजों मोजांबो मोनदों बिराद मेंबायलै नोंलाय लावगि मोजां मोनदों ओमफ्राय हाबाङाखै नालाय हाबाखै बे दालजोंसो इदि होथेलांबाय मा होनदोंमोन दाहाल गैयिनि मोसानो मोनदों आं बस दिनै मानो आसानाव दाहालानो खम जाना होबाय गाम फुंनिफ्रायसो मोसानोसै गाबदो नामा नोंलाय गाबाखै थागो मोनाखै दे गाबोन मोसानो हागोन अके आगाया फंनैसो बुंनो हागोन नामा दिनै मानि थाखाय मेथाइ लादो नोङो दिनै आगायनि बार्थडे गासिबो हेपि बार्थडे होनहर अननानै जाहोनो नागिरदो नै जों जाग्रोनों मा मा दङ फुजिया मिस्टि दे नै बिनानावनि बार्थडे दे गासिबो हेपि बार्थडे होनहर कमेन्टआव अननानै गथ'खौ उइस बानायहर बेसे बोसोरनि आगै 19 कमप्लिट 19 years कमप्लिट जोसानिया मिथिया मानोबा जाखुमादों जोसानिया सेपारेट आरो जाखुमायो फेन्दा सादोंनो गथ'आ मोसानानै नोंसोर रायख' नै नाय भिडिअ'आ बेखिनियानोमोन आं ओरैनोसो बानायफ्लादों माने ओरैनो जास्ट बानायफ्लाबाय माने दिनै दाल थुंग्रि पास गेजेरना ओरैनो बानायफ्लाबाय स' नोंथांमोनाबा माबायदि मोनखो मिथिया लाइब्रेरियाव दङ न'आव थांसै बाय बाय